नालानि आं बेसरबारिखौ नागिर नागिर मोनफैमारबाय नै। मालाय सिख्लाफोरा गाग्लिजोबना गालां खान्दाखौ होनोसै अबसे बिराद मोजांखा। हाय लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दा आं थांनो ओंखारगासिनो दङ बेसरबारियाव। बेसरबारि नागिर नागिर होसोलांनोसै आरो बहा मोनो बेसरबारिखौ। ओमफ्राय माने दिनै एसे खामानिखौ रेस्ट लाथ'नानै एसे बेरायनो ओंखारदों आरो। स' नोंथांमोनाबो नायदो। मोजां मोजां लामाखौ लायालासिनो नै लामा बानायगासिनो मालाय बिसोरनिथिंजाय। सिख्लाफोराबो जोंजों फैफादों, लाबोफादों आरो बिसोर सिगाङाव दंहैयो। बेसरबारियाव दिनै जोंहा फटक साफायगोन। गाग्लिखान्दा बिबार बारिखौ। आयु, बिथिंबो बिबार बारि दंसाबसो। बैफोर गामिफोरालाय मा रोमै रोमै गामिफोरा। ए डिब्रुगड़नि गामिसो नांजाबाय खोमा। जोंनोबो। हाबा नै बेसरबारि नागिर नागिर माथिं माथिं फैदों जोङो, नुदोंना? गैला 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 गैला। नै बेसरबारि नागिर नागिर माथिं माथिं फैनांदों। बैखौ नुहुरां नुहुरां नुहुरदों र', बेसरबारि नंगौना नङा बियो? नंगौ। हा बेसरानो बेसर बायदि नुहुरथारजोब्बाय आं गासिथिंजायबो। जेथिं मेगन फिदिङो बिथिंनो बेसराथ' आरो नै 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 नंमारगौथ' आरो मोनफैमारबायहाय। नायगिर नायगिर बेयावनो दोनसै नामा जाखो? गारिखौ बेयाव दोनसै। नै बिनानाव मोन फैफादों आंजों बेसर नायगिरनो, बेसर बिबार बेसर बारियाव फटक लानो। नायगिर नायगिर मोनमारबाय आं रायजोफोर बेसरबारिखौ। ओइसिम दङ जि गुवारखा, जेथिंबो बेसर, ओइथिंजायबो ओइथिंजायबो आरो नै जेथिंबो बेसर, जेथिंबो बेसर। नै खुसियानो नालानि आं बेसरबारिखौ नागिर नागिर मोनफैमारबाय नै। मालाय सिख्लाफोरा गाग्लिजोबना गालां खान्दाखौ होनोसै अबसे बिराद मोजांखा। बेसरानो बेसर गोजा नै, जेरैबो बेसर बेसर बेसर। आयु हाबाब, बिराद बेसरानो माथो ओइथिंजाय। जेथिं मेगन होयो इथिंबो बेसर आरो इथिंजायबो। नैबे बेसरा एसे गुवार ना बाबु, माबाया गोजौ ना, मोजां जादों नै। नानि मोना नै नानिमोनखौ नायनोबा मोजां मोजांथार सिख्लाफोरा। ए सासेया आंथ' नुहुरबावाखैनो सान्दुंनि माबाजों मोखांखौनो मोजाङै। मा इसे मोजां नुखो आंलाय। रायजोफोर नै बेसरबारि नायगिर नायगिर मोनफैमारबाय। स' लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय। र' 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 दसे। ओमफ्राय नै दिनै बेसरबारियाव फैदों। ओमफ्राय जा बेसरानो बेसर गोजा, जेथिं नायो बेथिं जाय। ओमफ्राय जों बेवहाय एसे थंगि होननानै बुङो जोंनिथिंजाय बिदि न'खौ। स' बेवहाय जिरायथावथाव होननानै जों बेवहायनो साफायबाय आरो। ओरैनोथ' बुहुद थांबावनो हायो नै, थिंजायबो बेसरानो बेसर। बेसर बागान। जेरै साहपात बागान थायोना, थिग बिदिनो बे ओनसोलाव नैबे एरियायाव बेसर बागान आरो जा मोजांखा। आलु बागान, मटर सिजोनाव मटर बागान। ओमफ्राय आंहा नै देलायसोदों थिगसे, ओमफ्राय रिल्सबो बानायनांगौ नालाय ओंखायनो होथारबाय आरो। ओमफ्राय गोमोबो गानबोबाय नै, दख'नाखौबो सोलायबाय। आइ फैदो, फै बाबु, फटक लानि, फटक लानि, भिडिअ लानि। नै बिनानावमोना गामि खाथि माने बेसरबारिनि गामि खाथियाव आरोना, बेवहाय बैग्रि लायनो थांदों। ओमफ्राय आंहा जा रिल्स बानायदों, फंबाय आंना मबाइल हमना होदों। गोदै ना गोखै? गोदैबो एसे गोखैबो, खैरोम दैरोम। बिनानावमोना बैग्रि लायनो थांनाया दासो सफैदों। जोंहा भिडिअ बानायखांबाय, रिल्स बानायखांबाय, गोथाव गोथाव लाबोथारबाय ना। फै खुदै गलायनाय जालायनोसै जोंहा आरामनो। आंहाथ' गोसोम जालायबाय सान्दुङाव बारल' बारल'नो। नै बैग्रिया एसे नै जारोमोना बैग्रि लाबोबाय, गोथाव गोथावथार, गोदै ना। गोथावा गैलानो मालाय, गोथाव नङा बारा। गोथावा नङा नामा? गोथाव गोथावा थाब जोबखायोलै। जोंहानाथ' जिबायदि गोखैखा, गोखैखा न, दंफांजों सिफावलायना थालायो। बैग्रि जानोसै, थौ थौ थौ, गाखो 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 गाखो। गोलैनांगौबा फेन्दायानो खावनै स्राव थांखागोनलै। आयौ हाबाब नै बेवहायनो थायो आबादारिफोरा हराव नेनो बेसर नेनो सिखाव नेनो। बे आसारा नोंसोरनि? इसिनि सोरनिबा। आयदै। जोंखौ देना लाबोनो होदोंमोन, लाबोनोसै। गाखोबो गाखोबो बैसांफोरनि न' बायदि मोनलाय लांबाय आं। आयो नै थोरसि लथाफ्राबो। बिदि लालायनानै। देलाय। बिराद गोथावखा। ओंखामबो जागोन। वा। दे नोंहाबो दे नोंहाबो दे दे दुन्दियाखौनो दायसो होनालै जेबो नङाथ' दायसो जानायाव। दायसो दे, आं इसिनि जागोन नै। जेखाइ लाना फैदों ओंखायनोथ' होनदों आङो दख'नाखौ जि गोदान गोदान गाननानै देल। बानलुथ' बारा जानो हाखाया थुफ्लेलाबायनोसै आरो आयै बानलु मालाबा गैला। हाय। दुन्दिया दुन्दियाखौ जा मोनसे मोनसे। आं माने मुखबां भिडिअ बानायनोसै दुन्दिया जानि र'। गोथावसो। आइ बारा जानो हायाबा मुखबां भिडिअ बानायनो आंलाय बिदिबालाय आरो गोथां गोथां जायो। फान लाबोखादिया। बेसर फानो रायजोफोर बेसर। थांगोना बेसर खावनि र' बेसर खावनि रायजोफोर बिगोमाया गन लाना होसोबा गैलालै मालाय खस्थ' फोनायखौ खावदो जोंहा नै। भिडिअ खोन्थाना लाखादो। ओं दा नुथोंसै आरो बिगोमाया न'आव थांनानै बेसरनि फैसाया बोरो होनबा होनाबानो जाबाय आरो। बेसरनि फैसाया बोरो? बेसरनि फैसाया औ बिबार बारहांबाय। नै सोरगिदिं गोमो गोमोल' आरोना जायगाया बर्थमान। बेसर बारियाव सोर सिखोला गोमो गोमो बिबार गेजेराव आय' मा नागिरदों?